खुलुमबाय स्टुडिअ आं राजीव बसुमतारी बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे मानि गोख्रों बाथ्रा बुंदों जेराव बिटिसि ओनसोलाव एबा बिटिआर ओनसोलाव गोबां मानि राजखान्थि दोलोआ खामानि मावगासिनो दं जेरै बिजेपि दोलो इउपिपिएल दोलो कंग्रेस दोलो आरो गुबुन गुबुन दोलोफ्राबो बे समाव बिटिसि आव गोबां मानि खामानि मावदों नाथाय गोबां मानि बिटिसि ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ खामानि मावब्लाबो नाथाय बीपीएफ दोलोनि अनगायै बिटिसि ओनसोलाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया आरो बिटिसि ओनसोलाव खालि बीपीएफ दोलोआल' गोहोम दं होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथांनि गुबै एबा थामहिनबा बीपीएफ दोलोनि गुबै थांखियानो मा बेखौ बिथाङा फोरमायदों थारैनो बीपीएफ दोलोनि थांखियानो जाहैबाय 2025 मायथाइयाव प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ हाटाव खालामनाय नंगौ बे समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय मोनसे गोख्रों राजखान्थि दोलोनि गुबै थांखियानो जाबाय थामहिनबा बीपीएफ राजखान्थि दोलोनि गुबै थांखियानो जाबाय प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारखौ बिटिसिनिफ्राय हाटाव खालामनाय बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमोद बर' बिथांनि सायाव जेराव बिथाङा गोबां मानि आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारनि सायाव गोबां आसि थुनानै बाथ्रा बुंबाय थादों थिग बेबायदिनो फिन आरोबाव आसि थुनानै बीपीएफ दोलोनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ दोलोनि गुबै थांखि आरो मिशन भिजनानो जाहैबाय प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ बिटिसिनिफ्राय हाटाव खालामनाय होननानै बिथाङा बाथ्रा फोरमायदों दानिया फैदो बिदिब्ला थारैनो बे समाव बिटिसि ओनसोलाव बीपीएफ दोलोआल' गोहोम दङ नामा गोहोम खोख्लैनो हायो नामा बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लानि আমাৰ কথা হ'ল বিটিসি অঞ্চলত সবে ৰাজনীতি কৰি আছে সিপিএমও কৰিছে এজিপিও কৰিছে বিজেপিও কৰিছে কংগ্ৰেছও কৰিছে সব দলে বিটিসিত ৰাজনীতি কৰি আছে কিন্তু যদিও কৰিছে এই বিটিসি অঞ্চলত আমাৰ বিপিএফ দলৰ প্ৰভাৱটো বেছি আমাৰ বিপিএফ দলৰ ওপৰত মানে ওপৰত কোনো দলে প্ৰভাৱ কৰিব পৰা নাই আমাৰ বিটিসি অঞ্চলত কথা সেইটোৱে সবে আছে পৰিৱৰ্তন এইটো পুৰাণা খেচেট এইবিলাক বাজাই থাকিবলৈ মন নাই মততে আমাৰ যিটো অভিযান এইটো হ'ব মুঠতে প্ৰমোদ বৰক বিটিসিত পৰা আউট কৰিব লাগে আৰু বিটিসিটো বচাব লাগে সেইটো হ'ল আমাৰ বিপিএফ দলৰ অভিযান হিচাপে আমি লৈছো আৰু চলাই আছো আমি কথা সেইটোৱে বেলেগ একো নাই যিমান নকয় কিয় বিপিএফে এইবাৰ চৰকাৰ গঠন কৰিব কথা প্ৰমোদ বৰক লৈ পেলাই মই শংকিত হোৱা মানুহ নহয় প্ৰমোদ বৰহে আমাক লৈ পেলাই শংকিত হৈ আছে কথাটো সেইটোৱে মোবাইলত দেখিছো মই কাম্পায়ে মানে বিজেপিত যোগদান কৰিব বুলি শুনিছো কিন্তু মই এতিয়ালৈকে কাম্পায়ে ফৰ্মেলি জইন কৰাটো মই দেখা নাই বা কাম্পাৰ গলাত বা মাথাত টপি দেখা নাই মই বিজেপিৰ টপিটো মই দেখিবলৈ পোৱা নাই কথা সেইটোৱে পৰিৱৰ্তন মানে কি কেনেকুৱা পৰিৱৰ্তনটো লাগে পৰিৱৰ্তনটো লাগিবই প্ৰমোদ বৰতো আনিব পৰা নাই পৰিৱৰ্তন আমি আনিছো আৰু আমি আনিম দেই হ'ব